खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव गेदेर नाव जाब्रबथाय बुरलुंबुथुर दैमानि सायाव नाव जाब्रबथाय जायजों गोबां सुबुंफोरा गोमानानै दङ बे समाव रायजोआव अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैमा दैसा बिलो फुख्रिफोरनि दैया गेदेर जाबाय बेनिखायनो जायखिजाया दैयाव ना हमनो थांनाय आरो दुगैनो थांनाय बा नावजों दै बारनायाव सांग्रां जानो गोनां दंसै नङाब्ला गेदेर खैफोदाव गोग्लैनोबो हागौ थिग बेबायदिनो नलबारियाव बुरलुंबुथुर दैमानि सायाव गेदेर नाव जाब्रबथाय जादों नावआव गोबां फरायसाफोरजों लोगोसे माखासे सुबुंफोर आरो मटर साइकेल बायदि बायदि लानानै बरखेत्रि सरनिफ्राय दौलाखालसिम थांगासिनो दंमोन बेयावनो नलबारि बेराधरा घाट साखाथियाव नावनि गोजौनि बाहागोआ बायनानै बुरलुंबुथुराव गोग्लैदों जायनि जाहोनाव गोबां फरायसाफोरा गोमानानै थानो गोनां जादों जायनाखि नावनि जाब्रबथाया दैमानि रुगुङाव जादोंमोन बेनिखायनो जाथाय जानाय लोगो लोगो माखासे सुबुंफोरा रैखाथिनि थाखाय थांनानै मदद हैदों नाथाय सा 6निफ्राय सा 7 फरायसाफोरा गोमानानै थानायखौ सन्देह खालामदों गोमानायखौ लानानै नखरनि सुबुंफोरनि गेजेराव हालाय हाफाय जानायखौबो नुनो मोननाय जादों नावआव नांनायनि बांसिन सुबुं दैखांनायनि थाखाय नावनि जाब्रबथाया जानो मोन्दों आरो नावआव जेबो रोखोमनि रैखाथि गैयामोन होननानै फोरमायथिदों सुबुंफोरा लाखपति बायद' बा मुख्यमन्त्री महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों रां होनो थाखाय सोरखारा फोसावनाय फारिलाइ बा लिस्टआव नोंथांनि मुं बा नोंथांनि सिनायनाय सोरनियाबा मुङा थालांनो गोनां जादों नामा जुदि लाखपति बायद'नि लिस्टआव नोंथांनि मुङा थालांदोंब्ला नोंथांमोननि थाखाय सनानि खाबु 30 जुननि सिगां नोंथांमोनहा नोंथांनि मुंखौ एमएलएनो हैनो हागोन मुख्यमन्त्री महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों रां होनो थाखाय लिस्ट फोसावनायाव मुं थालांदोंब्ला नोंथांनि थाखाय सनानि खाबु आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि मुं फारिलाइजों लोगोसे बबे दानाव बबे बियाबाव रांखौ होनाय जागोन बेखौ फोसावनाय जाखाबाय नाथाय जुदि नोंथांनि मुङा थालांदोंब्ला 30 जुननि सिगां एमएलएनियाव थांनानै मुंखौ हैनो हागोन आरो बेनि थाखाय एमएलएफोरखौबो बुंनानै होखागोन होननानै फोरमायथि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नाथाय 30 जुननि उनावसो मुं होयोबा बे जानाय नङा मानोना आगस्ट दाननिफ्रायनो रायजोनि मोन 125 बियाबफोराव मुख्यमन्त्री महिला उद्यमिता बा लाखपति बायद'नि रांखौ रानलांगोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जौ गलानिफ्राय बेसेन गोसानि जौ बायनानै लोंनायाव नोंथाङा सांग्रां जा जाय जौखौ गोबां रां होनानै नोंथाङा लोंगासिनो दं बे जौआ नंगुबै जौ नङाबो जानो हागौ आरो बायदि केमिकेल होनानै नंखायै बानायनाय जौबो जानो हागौ नंखायै जौ बानायनाय आरो नंखाय जौ लोंनानै गोबां सुबुंनि जिउ खहा जानाय जाथायफोरखौ गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्रायसो जों खोनानो मोनबाय थादोंमोन नाथाय दा जोंनि चिरां जिल्लायावबो हमदों नंखायै जौ बानायग्रा जायगा आरो 3खौ हमदों जेबिआर नार्जारी आरो फुंखा नार्जारीनि न' सिग्रोमनायाव नंखाय जौ बानायग्रा गोबां मुवा बेसादजों लोगोसे गोबां नंखाय जौ हमनो हादों गासै 50 लाख रांसोनि मुवा बेसाद आरो जौ हमनो हादों चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा सेरनि सान्तिपुर ओनसोलाव हमनो हादों आबगारि बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला बङाइगावआव नंखायै जौ गोजा बानायग्रा जायगा दं होननानै मिथिनो मोन्दोंमोन बे लेखायै बङाइगावआव संदानबाय थानाय जादोंमोन नाथाय नागिरै चिरां जिल्लानि भारत भुटान सीमानि सान्तिपुराव थानायखौ खौरां मोन्दों बेनि उनावनो गुवाहाटीनि आबगारि बिफाननो खौरां हरनानै गुवाहाटीनि आबगारि बिफान बङाइगावनि आबगारि बिफान आरो ओनसोलनि पुलिस जयै लोगो नांनानै जेबिआर नार्जारी आरो फुंखा नार्जारीनि न'आव सेबनायजों लोगोसे बिसोरनि जौ बानायग्रा कारखानायावबो सेबदों पुलिसनि आखाइनिफ्राय फुंखा नार्जारी आरो जेबिआर नार्जारीया खारग'नो हादोंब्लाबो कारखानायाव खामानि मावग्रा 3खौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों लोगोसे गोबां नंखाय जौ गुबुन गुबुन ब्रेन्ड जेरै अफिसार्स चइस बायदि बायदि ब्रेन्डनि लेबेल लांदां बथल आबुं बथल जौ बानायग्रा केमिकेलफोर गासै 50 लाख रांसोनि मुवा बेसाद आरो जौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों चिरां जिल्ला गुरुबासा भिसिडिसिनि मासिगिरि बिपुल मुसाहारिखौ बुनाय जाथायनि दायनिगिरिनि हेंथा सिडली पुलिस थानायाव एफआइआर होनायखौ रेजिस्टार खालामैखौ लानानै पुलिस थानायाव बेंखनदों बिपुल मुसाहारिनि
अनजालि बिसिजों लोगोसे माखासे रायजो राजाफ्रा गोबां नारसिननायनि उनावसो पुलिसा दा केसखौ रेजिस्टार खालामबाय नाथाय केस रेजिस्टार खालामनायजोंल' जानाय नङा दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनांगोन आरो बुग्राफोरनि मादाव साख्रि मावनायबो दं बिसोरखौबो साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनांगोन होननानै दाबि खालामदों बिपुल मुसाहारिनि अनजालि बिसिया मख'नो गोनांदि UPPLनि VCDCनि मासिगिरि बिपुल मुसाहारिखौ गाज्रियै बुग्लिनाय जाथाय जादोंमोन दोलोनिनो माखासे सुबुंफोरजों गाज्रियै बुग्लिजानो गोनां जादोंमोन बिथां बिपुल मुसाहारिया फोरमायथिनाय बायदिब्ला BPFनिफ्राय UPPLआव हाबफैनाय थिखादारफोरा प्राइमारियाव जथुमनानै आंखौ चेयारमेन बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय सावरायदोंमोन जेराव आंखौ हाबनो होआखैमोन बेखौ भिडिअ खेबनानै ससियेल मिडियायाव एंगारनाय जादोंमोन आरो बारग' चेयारमेन सुबुराज बसुमतारी आरो माधव छेत्री बिथांमोननि खामानि मावनायखौ भिडिअ सेबखांनानै ससियेल मिडियायाव एंगारदोंमोन खामानिया बेसेबां जादों जायाखै बेखौ भिडिअ सेबखांनानै एंगारदोंमोन जायनाखि ओनसोलनि मोन 12निफ्राय 15 सिम खामानिफोरखौ बिथांमोनहानो मावजोबदों आरो बिथांमोनहाल' खामानि मावनायखौ लानानै रायजो राजाया सोंथि खालामबोदोंमोन आरो UPPLनि गोजाम सुबुंफोरा बोराबनाय दिन्थिनायलाय भिडिअ सेबखांनानै समाज बिजोङाव एंगारदोंमोन होननानै फोरमायथियो बिपुल मुसाहारिया नाथाय बेखौनो लानानै 15सो सुबुंफोरा फैनानै बुग्लिफैदों बेनि मादाव 7निफ्राय 8सोखौ सिनायो होननानै फोरमायथिदों बुग्राफोरनो 10,000 राङै होनायखौबो खोनादों आरो फोजोबखादो गावखादो बायदि होनायखौबो खोनानो मोन्दों होननानै फोरमायथियो बिपुल मुसाहारिया ओजोंहाय बिपुल मुसाहारिनि अनजालि बिसियाबो फोरमायथिदों दि बुग्राफोरनि आखायाव पिस्तलबो दंमोन बेनिखायनो बे बुथारनो नागिरनाय जि जाथाय बेखौ लानानै सुबुराज बसुमतारी आरो बिथांजों फैफानाय सुबुंफोरनि सायाव जाहाथे पुलिसा गोख्रों राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांदों बिपुल मुसाहारिनि बिसिया फोरोंगिरिनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार गथायनायाव नोंथाङा थालांनो गोनां जादों नामा जुदि नोंथाङा थालांनो गोनां जादोंबा नोंथाङा जिंगा सिनांगौनि जेबो गोनांथि गैया फैगौ 1.5 दाननि गेजेरावनो आरोबाव 1,000 फोरोंगिरिफोरखौ साख्रियाव थिसननो थांगासिनो दङ बे खोथाखौ फोरमायथिदों BTechनि गाहाय प्रमद बर' बिथाङा LP आरो ME स्कुलाव 1,000 लांदां जानानै थानाय पस्टखौ आबुं खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा SIU होखाबाय बेनिखायनो 1.5 दाननि गेजेरावनो LP आरो ME स्कुलाव गासै 1,000 फोरोंगिरिफोरखौ थिसननो थांगासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा आरो बेनि फोसावथायखौ दिनै बा गाबोननि गेजेरावनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो साख्रिखौ जुलाइनि 20 अक्ट'नि गेजेरावनो नङाब्ला आगस्तनि 5 अक्ट'नि गेजेरावनो होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा बे 4.5 बोसोराव गोबां फोरोंगिरिफोरखौ थिसनबाय थांनाय बावैसो सान सिगां फ्राय 1400 फोरोंगिरिफोरखौ साख्रियाव थिसनदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो भारतआवनो बेबायदि साख्रिनि थिसनथाय होनाय गैया जेराव सेलेक्शन जानाय लोगो लोगोनो गोसो बायदियैनो बबे जायगायाव थांनो बेखौबो सायख'नो हागोन जेबो रां होआलासे बेखौ खालामनो हागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा हाखौ लानानै बिदा आरो बिनानावनि गेजेराव जेंना बिदा शुक्लेश्वर बर'आ गावनि असे बिनानाव मीना बर' आरो मीना बर'नि फिसाज्लाखौ सिखाजों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय बारिबान्ध गामियाव जादों बे जाथाया रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला शुक्लेश्वर बर' आरो बिथांनि फिसाज्लाया मीना बर' आरो बिथांनि फिसाज्लाखौ सिखाजों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों जायजों मीना बर'नि फिसाज्लानि आखाया गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों हा हुखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो बिदा आरो बिनानावनि गेजेराव दावराव दावसि जाबोगासिनो दंमोन जाथाय जानायनि उनाव शुक्लेश्वर बर' आरो बिथांनि फिसाज्लाया गोबौ हाथियारजों लोगोसे गावसोरखौ पुलिसनो गथायनानै हैदों होननानैबो फोरमायथियो ओनसोलनि रायजो राजाफ्रा अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभारआ बांदों रायजोनि दाब दाब जायगायाव हाजोआवबो अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभारखौ नोजोर होनानै जिब जुनार बिफाना गोबां अमाखौ मोब्लिब शक होनानै बुथारदों हाजोनि बिष्णुपुर आरो रुदिरपुर बेफोर ओनसोलफोराव गोबां अमाखौनो मोब्लिब शक होनानै बुथारनाय जादों बेनि उनाव हा सिङाव फबनानै दोननाय जादों आफ्रिकान स्वाइन फिभारखौ फाहामनायनि जेबो मुलि गैया बेनिखायनो जाय जायगायाव अमानि बेराम जादों बेनि सोरगिदिं 1 किल'मिटार जानथायसिमाव अमा बुथारनायानो मोनसे राहा जाहाथे अमानि बेरामा गुबुनाव गोसारहैया होननानै फोरमायथिदों जिब जुनार बिफाननिफ्राय बेनि अनगायैबो जाय जायगायाव अमानि बेराम जानायनि थाखाय अमा बुथारदों बे जायगायाव जाहाथे ब्लिचिं पाउडार आरो पटास सारनानै होयो बेनि थाखायबो राहा लानाय जादों होननानै फोरमायथिदों जाहाथे अमानि बेरामा गुबुनाव गोसारहैया बा गुबुननिफ्राय बेयाव अमानि बेरामा गोसारफैया होननानै फोरमायथिदों जिब जुनार बिफाननिफ्राय
आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुकोमा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुकोमा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशलिस्ट MBBS MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों